After नैबे जोंनिया सारान जाबाय आंनि गोदोनि लोगोफोर नैबे भिडिअ'नो जाहैबाय 10 तारिख बे माने दैमुनि हाबानि सिगांनि आरोना माने दैमुनि हाबानि सिगां खालि जों लोगोफोर मा प्रिपेरेसन खालामदोंमोन माने लोगोफोर बोरै जोंनि आलासि फैदोंमोन आरोना थ' बेफोर गाइस दसे आं माने मट' ब्लगिं खालामदोंमोन दे थ' लोगोफोर दसे नायना लाबानो जाबाय आं बोरै मट' ब्लगिं खालामखो नङा लोगोफोर थ' स्टार्ट Okay थ' दायो आं लोगोफोर माने मासबा थांनायनि सिगाङावनो थाग्रोनोसै नावकाटायाव आरोना गासै जोंनिया माने पुर ब्लकखौ लायनांगौनो थ' लोगोफोर दिनै आं माने नोंथांमोनखौ मट' ब्लगनि गेजेरजों जोंनि गामिखौ एसे देखायनोसै आरोना थ' जोंहानि न'निफ्राय बिदि ओंखारनाय लोगो लोगोनो मोनो दुब्लि फोथार अके बेनिफ्राय लामाया एसे गाज्रि दे लोगोफोर जोंनिया नै अला उलिसो माने ओमफ्राय गाइस नैबे जाबाय जोंनि गामिनि हन्टेड हाउस थ' बेयाव टाइम भुत ओंखारबाय थायो आरोना आंबो खेबसे फेस खालामबाय भुतखौ लोगोफोर नैबेनो जाबाय जोंनि गामिनि सक नियाव नोंथाङा मा नांगोन मोनजोबगोन आरोना नै Yes, oi! Okay, लगाओ First time motovlog be 85, 89, 90 Oh my god, 103 आंनि बे नोजोराव नों सासेल' जोबथा Oke लोगोफोर नैबेनो जाबाय भेरगाव चारियालि जोंनि लकेल टाउन आरोना थ' आंनि होम टाउन लोगोफोर नैबेनो आरोना थ' आं दायो नियाव मोनसे मा होनो सेलुन नागिरनाय दा सेलुननोलै माबा नापित मामोन हि सुथाबग्रा सिख्लाफोर नायगासिनो आंखौ दादा अलप इमारजेन्सि हा साला साबिखौनो थावबावदोसो टाइम गैयिफोराव रास्ता ada kaca रास्ता Amar जाके आसे बाबू kaca रास्ता Amar जासे नायका बाबू पाका रास्ता नैबे दैसायानो जाहैबाय उदालगुरि टु बाक्सा बर्डार नै थ' दायो आं नै हाबबाय बाक्सायाव थ' दायो आं नै सहैसिगोन आरोना नावकाटायाव थ' नावकाटायाव आं सासे लोगोखौ पिक खालामसै बिनिफ्राय थांसै सिद्दा माजबाद नै दायो नै फाइनालि जोंनि लोगोखौ लोगो मोनबाय पुर ब्लक या Motovlogging दिनै फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय दे गाइस थ' नै बोरै जादों कमेन्ट खालामबानो जाबाय फार्स्ट टाइम लाइफनि मटरब्लगिं नै जोंनिया ब्र'आवबो पुर ब्लक खिन्थु माने रिच दायो थ' दायो आङो टाउनाव एसे मबाइल चेन्ज खालामनांगोन दै बिनिफ्रायसो सिद्दा दैमुनि हाबा माजबाद लेट्स गो पधारिए After 6 years, bro. Fina beri mendeng. Oh, 6 months. Tidak boleh. Jitara beta. Yes. Come on. Ya. Oi, dia mana? Sabar. Dosa terlalu deh. Deh, sini ya. Baca kali. Oke, logofor. Daijeng tangsai mana? Zeni gabe nu mencari mana? Sarlah hani bimani ini mana? Hawa zakenar na mana? Angni gede ni undi ni sarar na to. आंनि बे नोजोराव नों सासेल' जोबथा जाना नोंखौ लानानै गोसो फागोला नोंखौ नुनानै गोसो जावलिया अ सना जायो खालाव खासाव जायो उसाव Yes, boss. दा sedangnya गाज्रि दा मोनसै जोंनिया हाबानि गासै मेनेजारा बिथाङानो बिरबल बर' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागौ नै बोरैबायदि बरिया बानाय नै नाय थ' नोंथांमोना लोगोफोर नै नायनो हागोन पेन्डेलखौ बोरै साजायदों थ' बे पेन्डेला लोगोफोर गासै 27,000नि आरोना ओमफ्राय बेखौ अनारा जाहैबाय जाय जोंनिया आदाया थ' नोंथांमोननो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमबा पेन्डेला Masa sana nih, nih lali se. Logofor nैबे जोंनिया सारान जाबाय आंनि गोदोनि जोंनिया माने आंखौ माने गोरलैनिफ्राय फोरोंबोनाय उन्दै समनि सार आरोना माने गाबोन जागोन आरो हाबाया ओमफ्राय माने सारनि बिमानि हाबा गोसोआव हांमा दागाला आंखौ नों हांमा दाला गोसोआव